भिडिअ खालामदां लानांगौ बशिष्ट टेम्पोलाव दङ जों दा नै बिराद मानसि जादों सरासतिनि आंनि लोगोजों माजों आंजों फैदो बेयाव मन्दिराव नायमाय जों मास्रि दैमारि बियो बिराद लाजिगुसुथार नै हाबसोबायसो थांसै नामा बशिष्ट टेम्पोल बिराद मानसि जाथारदों बै नङा नङा नोंनि एन्जरा बैयो नामा इयाव दंना गैया उधर थांबा मोनगोन ना मोना हाय लेलाय लामा दंथ' ओरै दैखौ देखायहरनि र' एसे बशिष्ट टेम्पोल अ हाजो सा सा थांनो होननाया बैनो खोमा लामाया फैलाय हाजो सा सा मोनहैयो मन्दिराव नै मानसि थाबा थानो गोनां जाबायना ओइ नै जि मोजां थादोंबा जरा नायलाय बाय बाय